लोगोफोरजों माबाफोराव बुंदों आरोना गथ'फोरखौ सात्र'फोरखौ कचिं लाफैदों एल पि स्कुलाव आरोना बयबो गामिनि मानसिफ्रा बयबो फोरोङो आरोना जों गामिनियानो ज' गामिनिफ्रायनो सायख'नानै फोरोंगिरि सायख'नानै बिदि कचिं लानाय जादों कचिं बेयाव आंबो एसे लाफादों आरो आं बांद्राय फैनो मोना सोलाबबाल' फैगोन आरो सोलाबबाल' बिथांमोनानो सोलोंग्राफ्रा नै जोंनि एल पि स्कुल आरोना बेनोमोन एल पि स्कुला बेयाव फैसालि एल पि स्कुल बियो जोंनि आबायाबो फोरोंगिरिमोन आरोना बहाय एल पि स्कुलाव ओमफ्राय जोंना आबाया गैला बेनिफ्राय ट्रान्सफार जालांदोंमोन माबायाव मा होनो आमथेखानि थंसिदांगियाव ओमफ्राय बेनिफ्राय जोंना जौ लोङैनो गैला आरो नङाबा बेयावनो मावोमोन दा जों एसे सोलोंगासिनो नै फोरोंगासिनो जोंनि फैसालि एल पि स्कुल आरोना साथाम साब्रैसो गामिनिफ्रायनो फोरोंफैनाय ओमफ्राय नै जोंना ओइयावबो अंगनाबादिनि फोरोंगासिनो आरोना गोलोम बोथोराव जुन जागासिनो दा जुन दिनै 12 थारिख बिजनि फस्लाबारि गामि